ই-रिक्शा जितु नटिफिकेशन 2016 सनाव जितु जून मासाव नटिफिकेशन जादोंमोन बे हिसाबै नेशनेल हाइवेआव जिखि जायगायावनो रेजिस्ट्रेशन जाया मानो नेशनेल हाइवे सालायनो मोना दा बे हिसाबै जोंनि क'क्राझार जिल्लानि हान्थामेला बिफान बेजों लोगोसे जिल्ला बेंगिरि आरो पुलिस जथायै जों बेफोर अपारेशनखौ खालामगासिनो दं निसय नोंथांमोना नुदों नैबे थांनाय मासावनो जोङो 350निख्रुइबो बांसिन इ-रिक्साखौ केस खालामनानै होबाय आरो खालि केस खालामनायल' नङा जों बिसोरखौ केस खालामनाय समाव केस खालामनायजों लोगोसे बुजायनोबो नाजादों जे नोंथांमोना बेवहाय नैबे नेशनेल हाइवे जिहेतु बिराद गिदिर गिदिर गारि सोलियो गतिके बेवहाय एथ' फिसा गारिया माबायदि कन्ट्रल जागोन बेखौ लानानै जों बिथांमोनखौ आरो नियमनि खोथाखौ बिथांमोननि खोमायाव जोङो सोनो नाजाबाय थादों आरो बे दाबो सोलिगासिनो दङ आसा खालामदों जोङो जेब्ला पाब्लिकफ्रा मिथिजोबगोन आरो बे बेलायाव जोंनि जेनेरेल जितु पाब्लिक जायफोर बाहायगिरि बिथांमोनाबो कनसियास जानायखौ जों लुबैदों मानो होनबा बयनिबो हेफाजाबजोंसो बे खामानियाव जाफुंसारनाया सफैगोन ओंखायनो आङो पाब्लिक मानिजाथाव पाब्लिकफोरखौबो आङो खावलायनो नागिरदों बिथांमोनहाबो नैबे हाइवेआव टट' सालायनायाव जेन' बादा होयो सोरबा बे मिटिं खालामनायजोंथ' मानसि थैनाया लोब्बा गैया बिथांमोनहा मिटिं खालामदोंब्ला एक्सिडेन्ट जानायखौ बन्द' खालामनाया मारै खालामनांगौ बेखौ रायलायग्रोथों जों बिथांमोननि मिटिं जानायखौ मोजां मोनदों खिन्थु बे मिटिं जानायाव इसुआ नैबे थाग्रोनांगोन जे बिथांमोननि गोरोन्थि मावनायनि थाखाय सोरबा निर्दोषि सुबुङा माने जिउ गोमानांदों नामा जाब्रबथाय जानायाव बे खोथाखौ बिथांमोना सिगां गोसोआव लाबोग्रोनांगोन मेन खोथाया बे बिराद मोजां खोथा बे एसोसिएसनखौ जोङो ज' लानानै मोजां लामायाव बोरै लांनो जों बेखौसो सिन्था खालामनांगौ दा आं मिथियाखै बेबायदि एसोसिएसन दादों होननानै दादोंबा मोजां आरो जुदि दादोंबा आंनो नागिरगोन बिथांमोनखौ माने बयनिबो हेफाजाब नांगौथ' बिथांमोना हयथ' मिथियाखै जानो हागौ दा मिथिहोनाया जोंनि दायथ' दा मिथिखांनायनि उनाव जुदि गोरोन्थि खालामबावनो नागिरोब्ला बेबादि इउनियनखौलाय जों मानो नांगौ गतिके जों बिथांमोनखौबो खावलायहरदों बिथांमोना जेन' नैबे जाब्रबथायनि खोथाखौ गोसोआव लाखिग्रोनानैसो जिखुनु डिसिसन लायो